बाथौ बिबुंसार नायगिरि साफ्रोमनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनै आङो बर' रायजो राजानि थाखाय बा सादारन गामियाव रायजो जानाय माखासे न'खरफोरनि थाखाय आङो भिडिअखौ लाना फैनाय जादों। बेयावहाय गोबां जोङो खौरां मोननाय जादों। गोबां न'खर माखासे न'खरफोरखौ जोङो थगायजानाय जोंनिसिम जों गोबां खौरां मोनदों। दा बेखौ लानानै जोङो दिनै नोंथांमोनखौ बा सादारन गामियाव रायजो जानाय न'खरफोरखौ जाहाथे सांग्रां जानानै थानो हायो, हुसियार जानो हायो, बेनि थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। दिनै जोंनि बर'नि गामिफोराव ओनसोलफोराव माखासे दुथां मानसिफोरा दिनै बिभिन्न खैसार खालामनानै दिनै गोबां रां लांनायखौ जों नुनो मोनदों आरो खोनानो मोनदों। बेबायदिनो बेमार फाहामनायनि नामाव थगायनानै रां लांनायखौ जों खोनानो मोनदों आरो इन्टारनेट टावार होनायनि नामाव बेबायदिनो रां लांनायखौ जों खोनानो मोनदों आरो बेबायदिनो गेस फाहामनायनि नामाव, गेसखौ फोसाबनायनि नामाव न'खराव हाबनानै बायदिसिना मुलि गालांनानै गोबां रांनि बेसेननि मुलि होनानै केमिकेल होनानै दिनै न'खरफोरनिफ्राय जों रां लांनायखौ जों नुनो मोनदों। दा बेफोर गासैनिफ्राय सांग्रां जानो थाखाय जोङो दिनै बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो दा नोंथांमोना नायनो हागोन, जोङो एग्जाम्पल हिसाबै जों मोनसे न'खरनिफ्राय नोंथांमोना खोनासंनो हागोन आरो बे समाव जोङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय आसिखान्दारि गामि होननायाव दङ। बे गामिनि मोनसे न'खराव दंफैयो। बे न'खरनिफ्राय सना थगायना लांनाय बाथ्राखौ जों खोनानो मोनदों। दा बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन। आच्चा, बे सना लांनाय बाथ्राया बेसेबां सैथो? बेथ' फैनानैहाय जोंनाव दै लोंनो होननानै बिफैदों। ओमफ्राय आं दै लोंनो होनना बिनायावहाय ओमफ्राय आं बासन सुनाय खाथियाव सियार गंसे दंमोन। बे सियारावहाय माला जिरायखो आंबो मिथिया। सियाराव जिरायनानै आंथिं मोखां जानानै बियो गावनि बेगनिफ्राय आखाइ बायदि मोनसे बुस्थु बरनदों। बियो आंनि मोखाङावहाय सिदा खालामनानै लाबाय थादों। ओमफ्राय आङो बेखौहाय माला बिदि दिरुननानै आंनि मोखांथिं बिदि खालामखो आं फात्ताखौ मोनासै। आङो बासन सुखांनानै गसंहां जायो, होमब्ला बियो बे आखाइ बायदि गन ना जायो मा ना जायो आंथ' मिथिया मा बुस्थु, बेखौहाय आंनिथिं मोखां खालामनानै लानायखौ आङो थाब नुबाय आरो। ओमफ्राय आं सानबाय बियो मा बुस्थु दिरुननानै लाखो, सियारनिफ्राय माला दिरुनस्लाबखो बेगनिफ्राय, आं जेबो हमनानै मोनासै आरो। बिनि उनावहाय बियो होनबाय नोंसिनि न'खरावहाय नाग नागिन जरा दङ होनना बुंबाय। ओमफ्राय बिदि बुंनायावहाय होनबाय बियो नंगौ होनना बुंबाय। आंबो नंगौ, नंनाया नंगौ। सासे मानसियाबो बुंदोंमोन बिदिनो, नोंबो बिदिनो बुंफैदों होनना बुंबाय आङो। ओमफ्राय बियो होनबाय आरो नाग नागिन जरा थानायखौहाय हौवाखौ फुथारबाय होनना बुंबाय। हौवाखौ फुथारदों होनना बुंनायाव आङो होनबाय आरो सोर फुथारखो होनना सोंबाय आङो। नों नुदों नामा? फुथारनायखौ नों नुदों नामा होनना बुंबाय। ओमफ्राय आं मिथिया होनना बुंबाय बियो। नों मिथियाबा आं मानो बुंखो नोङो? फुथारनायखौ नों मिथियाबा नों मानो फुथारदों होनना बुंखो? नागखौ मानो फुथारदों होननानै नों मानो बुंखो होनना बुंबाय आङो। ओमफ्राय सोर फुथारदों, बिसोरथ' जायगा थाइसेयाव थाया, अनेक जायगायाव बेरायो होननानै बुंबाय बियो आंखौ। बिदि बुंखांनाय लोगो लोगोनो आंखौ होनबाय नोंनि उदै सानाया ससानसालिनि बारहावा सोना होदों, नोंसिनि खाथि खालायावनो दङ होननानै बियो आंखौ बिदि होननानै थगायबाय आरो बियो। आरो बुंबाय नोंनि फिसालाया 3 बोसोर जायाखै, 2.5 बोसोराव हाबगासिनो, बोसोरथामनि जानाय लोगो लोगोनो नोंनि फिसाया पलिअ' द'स जागोन होनना बुंबाय बियो। बिदि बुंनाय लोगो लोगोनो आंबो रागा जोंनाय बायदि खालामबाय आङो। ओमफ्राय बियो बुंबाय आंखौ नोङो सनाखौ मास मोनसे खुनो हागोन ना हाया होनना सोंबाय आंखौ। आं खुवा होनना बुंबाय। आं खुवा होनना बुंनायाव बियो होनबाय मास मोनसे खुनो हायाबा नों 15 दिन खु होनबाय। 15 दिनखौबो आं खुवा होनना बुंबाय। आं खुवा होनना बुंनाय लोगो लोगोनो बियो नोंनि आखाइनिफ्राय दै गिलाससे लाबो होनना बुंबाय बियो। दै गिलाससे लाबो होनना बुंनायाव आङो दैखौहाय आं होफैनाय जादों। ओमफ्राय आरो थुलसि पात लाबो होनना बुंनायखाय आं थुलसि बिलाइखौबो आं खाना होफैनाय जादों आरो। बिनि उनावहाय बे दैजों थुलुसि बिलाइजों मोननाय लोगो लोगोनो बियो जोंनि बे न' बारान्दायावहाय गाखोहैबाय बियो। बारान्दायाव गाखोहैनाय लोगो लोगोनो मा बुंखो बियो बस्था गांसे लाबो होननानैहाय बिनानैहाय
आं होफैनाय जादों आरो होफैबाय बनानैहाय जिरायबाय बियो जिरायखांनाय लोगो लोगोनो आरो खुरैयाव माइरं खुरैसे बिबाय बियो माइरं खुरैसे बिनायावहाय होफैबाय होफैनाय लोगो लोगोनो आरो मा बिखो गामसा गांसे लाबो होननानै बिबाय बियो गामसा गांसे लाबो होननानै बिनायावहाय गामसाखौबो होफैबाय आरो थुलुंसि बिलाइ लाबोबाव गांथाम लाबो होननानै बुंनायावहाय गांथाम खानानै हैनाय जादों आरो बेयावहाय जोंखौ मा हौवाखौबो हिनजावखौबो जोंखौ माइरं एसे थुलुंसि बिलाइ गांसे गांसे लानानै जोंखौ बे गावनि माइरं जारिनायावनो जोंखौ खुलुमनो होबाय आरो जै शिब होन जै शिब होन जै शिब होनना खुलुम होननानै जोंखौ बिदि होनना फोरोंबाय ओमफ्राय जों बे फोरोंनाय लोगो लोगोनो जोंबो खुलुमनो बायद' जाबाय ओमफ्राय आं होनबावबाय आरो बुंबावबाय बियो सनाखौ खुदो होननायाव ओमफ्राय आं सनाखौ खुवा होननायाव बिदि होननायाव बियो होनबाय नोंनि फिसानि जिबनखौ बासायनो ना नों सनाखौ गाननो होननानै आंखौ बिदि बुंबाय आरो बियो ओमफ्राय बिदि बुंनायाव आङो होनबाय आंनि फिसानि जिबनखौ बासायनो होननायाव आङो बिराद दुखु नांबाय आरो आं सोरखौ लेंहरगोन सोरखौ मागोन जाबाय आं मबाइलावबो फैसा गैया बियो होनबाय आं मबाइल नाम्बार होलांगोन बे मबाइल नाम्बारखौ जेला नोंसोर खुलिनाय टाइम जायो आंखौ फन खालाम होननानैहाय बुंदोंमोन बियो आङो खालामनाय जायासै फनखौ गिनायजोंनो आं खालामनाय जायासै आरो बे मबाइल नाम्बारा दासिमबो दङ आंनावनो बिनि उनावहाय बुंबाय बियो 15 दिननि उनाव खुलि बुं होननायावहाय आङो थानो सुखुयैयाव आङो सासे कुबिरेसनावहाय नायहैनायावहाय होनबाय बियो सनायाथ' दं गैया आं जेबो बुंनो हानाय नंला बेबा मा खालामनानै लांखो ना माखो सनाखौ खुनानै मा खालामनाय सनाखौ खुहोनानै बियो माइरं जारिनाय खागजाव जुथुमनानै बिहु फालियाव खाथुमदों ओमफ्राय बबाव दोनगोन होननानै सोंनायाव आङो जेबो बुङाखै आरो गद्रेजाव दोनगोन ना सकेसाव दोनगोन ना खाथुमनाया गावनो खाथुमदों गाव खाथुमनाय लोगो लोगोनो गद्रेजाव दोनगोन ना सकेसाव दोनगोन होनना सोंबाय बियो आंखौ गद्रेजाव दोनोबा गद्रेजनि मालखौ खालि खालामजोबनानै आंखौ दख'ना सख'ना गासिबो बरन होजोबनाय बायदि जादों आरो बियो बरननानै आङो सकेसाव आं सोस्लायबाय गद्रेजखौ खालि खालामजोब होनना बुंनायखाय बेनि उनावहाय बियो दोनहैखांनायनि लोगो लोगोनो जोंजों न' सिङाव हाबफानानै गद्रेजाव जा जायगायाव दोनदों बे जायगायावहाय थांनानै बे आखाइ बायदि माबाजों बियो मन्त्र मारिनानैहाय जल्दि ओंखारबोबाय आरो बाहेराव ओंखारबोनानैहाय होनबाय बिदिनो थाबिसखौबो आं ओरैनो होलांगोन होननानै फिसानि नामाव गंसे थाबिस होलांगोन होनना बुंबाय बे थाबिसखौबो होलांदों होलांनाया फैसाबो नाङा जेबो नाङा होनना बुंबाय आंखौ सनाखौ नोंनि सनाया नोंनि आखायावनो थागोन होननानै बुंबाय बिदि बुंनायावहाय आङो होमबालाय जेबो खालामनाय नङा दां होननानै आंबो जेबो सानासै आरो रावखौबो लेंहरनो आंहा बायद'आनो फैयासै आरो ओइदिना सासेबो मानसि लामाजों सासेबो सावथालानो जा बर'आनो जा सासेबो मानसि फैखायाखै ओइदिनखालि आच्छा बेसे गोबावनिफ्राय मिथिखो सनाया गैला होननानै समबार दिनानिफ्राय जादों नालाय समबार दिना जादों समबार मंगलबार बुधबार बिस्थिबार सुक्रुबार दिनाव आं नायनानैहाय आङो होजोंहाय नायनानै न'आव फैनानै आं बेलासियाव नायफैबाय सनाखौ सनाया गैला आरो ओमफ्राय बिसोरो साबैसे फैनायमोन सानैमोन ओमफ्राय मा गाब गाननायमोन गाननायाथ' लंपेन्ट गानदों लंपेन्ट स्पटिं सार्ट माबा गानदों खर'आव आर'नाइ जि गोमो खाथबदों मानसिया खानायबो खाथबनाय खानाय गोलाव नामा खानाय गोलाव गावआ होनदों मायांनिफ्राय फैदों आङो होननानैहाय गाव बुंदों बिदिनो ओमफ्राय आङो आसरित जाबाय आरो मायांनिफ्राय फैनाय माबा मोनसेसो खालामलांसै नामा बिदि सानखानायमोन आङो होमबाबो आं बेफोरनि जेबो माबायानो साननायनि आंहा जेबो गोहोआनो गैयि जालांबाय आरो मानसियाथ' गुबुन हारिनि बर'थ' नङा बर' नङा मा राव रायलायफैनाय असमिया रायलायदों बर' रायलायदों बर'बो रायलायदों गावनि गुरुआ बर'नो गावनि गुरुआ बर' होनना बुंना लादों बियो आंनि गुरुआ बर'आनो नोंसिनि जाथियानो होनना बुंदों बिदि बुंनायाव आं आसरित जादों आरो दा नोंथांमोना खोनानो मोनबाय जे माबायदिहै फैसाखौ माबायदि लांनो हाखो दा नोंथांमोना खोनानो मोनबाय दा बेबायदिनो गोबां दुथां मानसिफोरा एसियाव जिरायनानै इजि मानि गोरलैनो बोरै फैसा बुथुमनो हागोन बेखौ लानानै सरल सादा सिदा जोंनि रायजो जानाय बर' गामिफ्राव हाबनानै बेबायदि न'खर न'खर जों थगायना लांनायखौ जों नुनो मोनदों बेखायनो नोंथांखौबो सांग्रां जानो आङो खावलायदों जाहाथे जोङो गुबुन सोरबा असिनाखि मानसि फैयोब्ला जाहाथे साखाथियाव थानाय मानसिफोरखौ हांख्रायनानै जाहाथे जनायलायगोन बा फोरमायलायगोन खिन्थालायगोन आं बेखौ खावलायदों जोंहा गावनिनो असे धोरोम दंखायो
बाथौ धोरोम आरो बिनि आसार खान्थि बायदियै जों न'खरफ्राव सुखु दुखु सुखुनि समावबो जों गाबज्रिनांगोन दुखुनि समावबो जों गाबज्रिनांगोन दा बेखायनो सुखु दुखु गाबज्रिनो थाखाय जोंहा बाथौ थानसालि दंखायो बेयावनो बाथौ थानसालियाव गाबज्रिनानै गावनि न'खरनि गोनां जानाय इसोरनि सायाव आशीर्बाद बा अननायखौ आं लागोन आं बेखौनो खावलायनानै दिनै बाथौ बिबुंसार नायगिरि नोंथांमोननिसिम एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों दहाय आफा बोराइ बाथौ।